थाम्बनेल्सखौ भिडिअआवहाय बोरै लागायो जोङो बेखौहाय सोलोंनि। थाम्बनेल्सखौ भिडिअआव लागायनो थाखायहाय भिडिअखौहाय सेथियावनो आपल'ड खालामग्रोनो नांगौ इउटुबावहाय। ओमफ्राय आपल'ड खालामखांनायनि उनावहाय बे भिडिअआ वाइटि स्टुडिअ'आवहाय थाहैगोन। अब्ला वाइटि स्टुडिअ'आवहाय अपेन खालामनानैहाय बेखौ थाम्बनेल्सखौहाय भिडिअआवहाय लागायहैनांगौ। दा सेथियावनो वाइटि स्टुडिअ'खौहाय अपेन खालामनि, खुलिनि। वाइटि स्टुडिअ'खौहाय अपेन खालामनि। अब्ला वाइटि स्टुडिअ'आ गेवबाय। बेवहाय कन्टेन्टआवहाय थुनो नांगौ। कन्टेन्टआव थुदो। कन्टेन्टआव थुनाय जाबाय। अब्ला कन्टेन्टआव थुनाय लोगो लोगो जाय भिडिअखौ इउटुबावहाय गोदानै आपल'ड खालामदोंमोन बेयो बेवहाय सिगाङाव नुजानानै थाफैबाय नै वाइटि स्टुडिअ'आवहाय। बेहाय क्लिक खालामदो भिडिअआव। भिडिअआवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय कलम बायदि मोनसे भिडिअआवहाय ओंखारगोन। बे कलम बायदियावहाय थुनो नांगौ। कलम बायदियाव थुदो। आरोबाव कलम बायदि लेफ्टथिं आगसिथिं गोजौआवहाय बे भिडिअआवनो ओंखारगोन। बेवहाय कलम बायदियाव आरो थुबावदो। अब्ला बेबायदि ओंखारफैबाय नै बेबायदि इन्टारफेस। बेवहाय मोनथाम सावगारिफोरबो ओंखारबाय। बे सावगारि मोनथामनि गेजेराव मोनसे होनो हायो। नाथाय जोङो बानायखानाय थाम्बनेल्सखौसो लागायगोन नालाय, बेनिखायनो नैबे थाम्बनेल कास्टम थाम्बनेल लिरनायावहाय बेखौहाय थुनो नांगौ। नैबे आङो थिरसिन होबाय, नैबेहाय थुनांगौ। अब्ला थुनोसै, थुबाय। अब्ला थुनाय लोगो लोगो गेलारियाव सहैगोन। गेलारियावहाय आङो जायखौ बेबायदिनो थाम्बनेल्स हिसाबै बानायनानै दोनदों, बे बानायनानै दोननाया बेवहाय नुजाफैबाय गेलारियाव। दा बेवहाय नुजाफैबाय नै। बेवहायल' क्लिक खालामनो नांसिगौ। दा बेबायदिनो बानायखानानै दोननांगौ। आङो क्लिक खालामनोसै। नै बे नुजाफैबाय नै। ओमफ्राय गोजौआवहाय दन दङ नै, राइटथिं गोजौआव दन दङ। बे दनावहाय थुब्लानो अब्लानो बियो भिडिअआवहाय थासिगोन। आङो थुबाय दनाव। दनाव थुखांनायनि उनावहाय बेवहाय सेभ ओंखारबावबाय नै गोजौआवहाय। बे सेभआव आरोबाव थुबावनो नांगौ। सेभआव थुबावदो। सेभआवहाय थुबाय। सेभआव थुनाय लोगो लोगो बियो सेभ जाबाय। अब्ला बियो सेभ जाबाय, बियो भिडिअआवहाय थाबाय नै। बेलायनो बे सिगांनि भिडिअआनो नैबे भिडिअआनो बेवहाय थाम्बनेल्सआ भिडिअआवहाय थानाय जाबाय। दा बेबायदि थाम्बनेल्सखौ बानायग्रोनानै लाखानांगौ। ओमफ्राय उनावसो लागायदेरनानैहाय होनो नांगौ। सिगाङावनो बेखौहाय भिडिअ एडिटर, सावगारि बेबायदिनो एडिट खालामग्रा, जेरैहाय काइनमास्टार, बेबायदिनो VN, गुबुन गुबुन बेबायदिनो एडिट खालामग्रा दङ। बे एडिट खालामग्रा एप्सफोराव थांनानै बेफोरखौ एडिट खालामग्रोनानै लानांगौ। ओमफ्राय भिडिअ हगारखांनायनि उनावसो नैबेबायदि दा खालामनाय बायदि लागायदेरनानै होनो नांगौ। आं नोंथांमोननि थाखायहाय VN, काइनमास्टारफ्रावहाय बोरैहाय बेफोरखौ एडिट खालामो एबा भिडिअफोरखौ एडिट खालामो, उननि भिडिअआवहाय बेफोरखौ आं नोंथांमोननो फोरोंगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानैहाय होब्लानो जाबाय। एसेनोसै।